नोंनि थाखाय नोमा नोम्फाया गावसोरखौ गाव गेदेर साननानै लाथों बेबादिनो नोमाखौ रंजाहोदों। नोंनि थाखाय गेदेर साननानै लाथों गावखौ। आंनि फिसाया बेबायदि, आंनि फिसाया बेबायदि जाबाय। दा बेखौ नुनानै बिमाया दिनै खुसि जानांगौ। Let her rejoice. आंनि बिमा दिनै खुसि जानांगौ आंखौ नुनानै। नाथाय दिनै गथ' साबानि बाथ्रा, सयजननि बाथ्रा बुंदोंमोन। सयजनाव साबायानो एकदम दुखु होग्रा बिमाखौ। थेवबो बिनि अननाया खारनाखै। अननाया खारनाखैमोन। बेबायदि बिमा अननाय। दा बिमाखौ जोङो खुसि खालामनांगौब्ला अब्ला दिनै गमामायै जोङो दिनै बिमानि सायाव जोङो माबायदि बाथ्राफोरखौ जों दिनै बुंनो नांगौ। जोंनि खुगानिफ्राय दिनै माबायदि बाथ्रा ओंखारगोन बिमानि सायावलाय जों बेखौ गावनो सोंनो नांगोन। बाइबेला बेबायदि बुंदों। बाइबेलानो जोंनो बेबायदि बुंदों। दा जायफ्रा गमामायै गावनि बिमाखौ मान होगोन, गावनि बिफाफोरखौ मान होगोन, इफिसियानि 2:2-3 सिरियाव जेब्ला जों बाथ्राखौ नायगोन अब्ला जोङो बेयाव नुनो थाखाय मोनगोन जाहैबाय नोंसोरो बिमा बिफाखौ मान हो। जोंनि बिमाफोरखौ जोङो मान होनो नांगौ। आरो बे मान होनाया अपसनेल नङा। माने होब्लाबो जायो, होआब्लाबो जायो बेबायदि नङा। खिन्थु बेखौ जोङो मान होथारनांगोन। आरो जेब्ला जोङो मान होगोन बुंदों जाहैबाय नोंसोरो नोंसिनि जिबनाव गोबाव जोरनां थानायनि बोरखौ मोनगोन। जेब्ला जोङो मान होनो रोंगोन बिमाखौ अब्ला जोङो गोबाव जोरनां थानायनि जोङो बोरखौ मोनगोन होननानै दिनै बेबायदि बाइबेला जोंनो खोन्थादों। नाथाय जेब्ला नोङो मान होआब्ला बिनि अपोजिटनाव नोंनि नोम्माखौ नोम्फाखौ नोङो रायोब्ला बा नोंनि नोम्मा नोम्फाखौ नोंसोर एटेक खालामोब्ला नोम्मा नोम्फाखौ नोंसोरो बुयोब्ला मा बुंदों जाहैबाय नोङो गावनि बिमा बिफाखौ सावहोब्ला नोङो गोबाव जोरनाय नङा। गावनि बिमा बिफाखौ सावहोब्ला गोबाव जोरनाय नङा। बोसोन बिजाब 20:20 दङ। बे बोरायखौ बाथारबायलै आं आफानाव होखाया। बे बोरायखौ बाथारबायलै आं थैलांसिगौ। बिमा बुरैखौबो केसनो थैनोबो रोङा। बिमा बुरैखौ हाले केस जाथारबाय बिमाया एसेबो थैनोबो रोङा। बे बिमा जे एसेबां खस्थ' होनानै नोंखौ दिनै जोनोम होदों बे बिमाया दिनै बेबायदि मोनसे बैसोजों लानानै बुरै फैनायावहाय दिनै नोंनि खुगानिफ्राय ओंखारबाय केस मोनबाय, सुखुवा मोनबाय। बे बिमाया माबायदि जाखो आङो बेखौ नायनो बाबाय। थैगारनोबो रोङा। माने बोरै खियो बोनो हासुयो एकदम उदायथारले बेबायदि नोङो साननो। मानोना बिमानि अबस्थाखौ बाबाय। आंखौ नांबाय खालामो, नांबाय बुंबाय थायो। बेनिखायनो बे बिमाया थैला हामसिगौ। नोङो गावनि बिमा बिफाखौ सावहोब्ला नोङो गोबाव जोरनाय नङा होननानै जुदि बाइबेला रावनि बाथ्रा नङा। बेनिखायनो इसोरा ओरैबायदि डिमान्ड खालामदों गावनि फिसाफोरखौ जायखौ एसेबां दाम होनानै सोरजिदों। बे दाम होना सोरजिनाय फिसाफोरनि सायाव ओरैबायदि लुबैदों जों रावबो गावनि बिमा बिफाखौ रावबो सावहोग्रा उजिया। दिनै बेखौहाय दिनै बाइबेला जोंनो खोन्थादों। बेल' नङा। आरोबाव जोङो मालाबा बोराय होननानै जोङो बेखौ हाजिदावो। माबायदि बुंथावै बाथ्राफोरखौ जोङो बुङो। जेब्ला नोङो बेबायदि हाजिदावगोन बेबायदि बाइबेला जोंनो बुङो जायया बिफा बोरायजों हाजिदावो आरो बिमा बुरैखौ मुगैयो बे मानसिया सिगुनजों जाजानाया साबसिन एबा दाउखा दन्दाजों मेगनफोर खेबख' जानाया गाहामसिन। बोसोन बिजाब 30:17 एसेबां गिथाव बाथ्रा। बिफाखौ हाजिदावनो मोना। नोङो जुदि हाजिदावोब्ला गाज्रि बुङोब्ला नोंहा मृत्युदण्ड। बिफानि सायाव नोङो जुदि बेबायदि गाज्रि बाथ्रा बुङोब्ला नोंहा रायजानांगौनि बाथ्रा। दिनै बाइबेला जोंनो बेखौ खोन्थादों। जोङो दिनै माखौ सायख'गोन? दिनै नोंनि बिमा आंनि बिमाया दिनै एसेबां अनबाय, जोंखौ एसेबां अनबाय, नोंखौ आंखौ एसेबां अनबाय। दिनै बे अननाय बिमाया नोंनि थाखाय मा मावनानै दङ एसे गोसोखांनानै आं फोजोबनायसिगौ दे। दा जाहैबाय जोंनि बिमाया सासे नार्स हिसाबै फिसाफोरनि सायाव खामानि मावो। बिहा गोबां खामानिफोर। खिन्थु दिनै प्रथम खामानिया
जेरै हस्पिटालाव नार्स दङ बेबायदि जोंनि बिमाफ्रा नार्सनि खामानि मावो बै हस्पिटालनि नार्सखौ बुङाखै आङो नाथाय न'आवनो थानाय जोंनि बिमा बियो नार्स नार्स जायखौ इंलिसाव बुङो नार्स दे नार्स होनोब्ला बेखौ जोंनि थाखाय बुंनांगौ बाथ्रा गैया जों नार्स होनोब्ला इंलिस सोदोब बेखौ मोनसे बर'आव जों बुंनो हायो